नांगौ जाखो मा खालामनो नागिरदों बेखौ मैखुन ए ओमफ्राय बेखौ मा खालामबावगोन बेखौ सोमगोन दांवरावसे औ गाबोन बोखांबाय औ 1 घन्टा सर' होबाय औ बिनि उनावहाय 1 घन्टा होबाय आरो 1 घन्टा होबावगोन बेखौ औ आरो बिनि उनाव 2 घन्टासोआ औ होनांबावगोन बेखौ फ्राय खालामो आरो फ्राय औ औ आच्छा बेनि मैखुना हारसिङै रज'बोखायोना औ दै सारबाय थानांगौ जायो दै सारगोन नङा नङा बे हारसिङै बेरखायो दा मैखुन बेरो जोलै दङ जोलै ए अ औ औ नै बिथांमोनहा जिगाब दानफ्लेनो एकदम बेस्थ'थार नै आर्टिफिसियेल ना जानो मोजां ना बे बुस्थुआ आं मोनजाफेराखै औ औ दा जोङो सरखारनि एसे हेफाजाब मोनबानो जागोन आरो कारेन्टनि मटरा औ आरो एसे हेल्प नांगौ आरो दा मिन्थिनो फोरोंनांगोन बेखौ औ दा बिराद बुरजा गायो आरो जिगाव ए जायगाथ' नाङाना ओरैनो खाखोलाबायनानै दोनबानो जायो न' बानायनांगौ औ प्लास्टिकनि न' सान्दुं नांनांगौ नामा ए ओरैनो बे मेचिना बेसेबां लाखो मेचिनाथ' लादों 25,000 आरो एसे नांबावगौ आरो सरखारनिफ्राय जेबो मोनाखै नालाय औ औ ओरैनो दासिमाव खेबबेसे बानायबोखो जों खनसे बानायदोंमोन बांद्राय साक्सेस जायाखै बेनि थाखायनो ए एबार ट्रेनिं आरो औ औ ट्रेनिंखौ बबेहाय लाहैनाय जाखो इउनिभारसिटि बड'लेण्ड इउनिभारसिटि दा आं मेंबाय दै गोसोलाय बोलोखौथ' गोरा नुथारो माथो नै बोलो गोराथार बिथांमोनहा फुरा गोसो होथाबनानै मावबाय बियो जुदि साक्सेसफुल जाहैबाय अब्ला नोंसोर बेखौ जागोन ना सेल खालामगोन मार्केटआव बिनि मार्केटआ बबेहाय जागोन मार्केटआ लकेलावनो ना दस्रायाव साप्लाय औ जिगाबखौ बायनो लायखो ना गामियाव